आरो मानवगेदेर MCLA जिरन बसुमतारी मानवगेदेर MCLA ज्योतिरन्द्र ब्रह्म आरो आमार UPPL सभानेत्री बीना बयारी उपस्थित आमार UPPL नेतृबृंद पदक बर छात्र अन्तर कसुगाव गसाईगाव जमदुवार आंचलिकर नेतृबृंद PGA-CBM नेतृबृंद और कर्मी बंधु NDB प्रोग्रेसिव कर्मकर्ता सिबिनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर गिबि गिबियावनो बैसागुबो फैगौ आरो बिनिफ्राय इलेक्शनबो फैगौ बिनि थाखाय आङो मोननैनि थाखायबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय आसामाव माबा मोनसे बेमार बादि जाबाय बैसागुजों इलेक्शनजों नागारलायनो हाया ज' फैयो आरो बे बैसागु बोथोराव इलेक्शन जाबानो जोंहा जारलाया बारा जायो जेरावखि जाया बैसागु जानायनि एसे एनै होननाय बाथ्राया फैयो आरो दा गोरिब हान्जा नालाय जोंथ' हाया थांनाय इलेक्शनफ्राव बैसागु जानो गरफा गरनै होनो हायैनि थाखायनो जोङो भटखौनो मोनाखिसै गोबां जायगायाव आसा खालामो दा बिदि जानाय नंलिया दा बेवहाय एसे गुबुनारिफोर दंखाय आङो फंनैसो गुबुन रावजोंसो बुंग्रोनो सानदों एसेल' रायजोफोर ইয়াত বড়োৰ লগে লগে অন্যান্য জনগোষ্ঠীৰ কেইজনমান কৰ্মী আৰু ৰাইজসকলক মই দেখিছোঁ তেখেতসকলৰ উদ্দেশ্যে মই দুআষাৰ কথা ক'ব খুজিছোঁ ভাৰতৰ পাৰ্লিয়ামেণ্টত মেম্বাৰ অফ পাৰ্লিয়ামেণ্ট বা সাংসদ কিয় হয় মানুহবিলাক কি উদ্দেশ্য লৈ হয় এইটো পঞ্চায়তৰ সদস্য হোৱাৰ নিৰ্বাচন নহয় বা কাউন্সিলৰ নিৰ্বাচনো নহয় বা সৰু সুৰা কোনোবা ডেভেলপমেণ্ট বৰ্ডৰ নিৰ্বাচনো নহয় এইটো সৰ্বোচ্চ এক সদন ভাৰতবৰ্ষৰ যি সদনত দেশৰ নীতি নিৰ্ধাৰণ হয় দেশৰ ভৱিষ্যত নিৰ্ধাৰণ কৰা হয় আইন কানুন বনোৱা হয় সংবিধানৰ ৰক্ষণাবেক্ষণৰ কথা কোৱা হয় বা ভাবা হয় আর দেশ কেনেকৈ যাব দেশৰ ৰাইজ দেশৰ জনগণৰ কেনেকৈ উন্নতি হ'ব সেই সম্পৰ্কে আলোচনা কৰা হয় তো এজন সাংসদৰ দায়িত্ব মানে সাংবিধানিক দায়িত্ব এই সংবিধানক ৰক্ষণাবেক্ষণ দিয়াৰ দায়িত্ব এটা এটা সাংসদৰ ওপৰত থাকে লগতে যি আইন আমি বনাম যি নীতি নিৰ্ধাৰণ আমি কৰিম সংসদৰ মজিয়াত সেই নীতি নিৰ্ধাৰণ আৰু আইন এই দেশৰ জনগণৰ কাৰণে মংগল হ'ব লাগে জনগণৰ উন্নতিৰ কাৰণে হ'ব লাগে শান্তিৰ কাৰণে হ'ব লাগে নিৰাপত্তাৰ কাৰণে হ'ব লাগে এতিয়া এইবিলাক চাইয়ে জনগণৰ ৰাইজে সিদ্ধান্ত ল'ব লাগিব কেনে ধৰণৰ সাংসদ তাত পঠিয়াব লাগে এজন সাংসদ হ'বলৈ এজন MP হ'বলৈ যেতিয়া কোনোবা এজনে আহে ৰাইজে প্ৰশ্ন কৰিব লাগে আপোনাৰ উদ্দেশ্যনো কি যোৱা 2014 চনত জনগোষ্ঠীয় সুৰক্ষা সমিতি বুলি এটা সংগঠন বনাই নৱশৰণীয়া ইয়াৰ পৰা নিৰ্বাচন খেলি পেলাই নিৰ্বাচিত হৈ গৈছিল তেওঁ এজন সিটিং MP তেওঁৰ কথাই মই প্ৰথম ক'ব লাগিব কাৰণ BPF শাসক দল হলেও BPFৰ MP নাই আমাৰ সন্মুখত সিটিং MP হিচাপে কোন আছে নৱশৰণীয়া তেওঁৰ কথাকে মই প্ৰথমতে ক'ব লাগিব নৱশৰণীয়া কিহৰ বাবে MP হৈছিল প্ৰথম তেওঁ প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে MP হোৱাৰ লগে লগে BTC ভংগ কৰি দিব আৰু ৰাইজে এইটো নাজানে BTC ভংগ কৰিবৰ কাৰণে পাৰ্লিয়ামেণ্টত বিল আনিব লাগে পাৰ্লিয়ামেণ্টত
এটা সিদ্ধান্ত ল'ব লাগিব আৰু পাৰ্লামেণ্টত প্ৰায় 750 মান MP আছে নৱসৰণীয়া এজনেই অকলে BTC ভংগ কৰিবই নোৱাৰে আইন পাছো কৰিব নোৱাৰে বিল পাছো কৰিব নোৱাৰে এইকাৰণে BTC ভংগ যেটো প্ৰতিশ্ৰুতি নৱসৰণীয়াই দিছিল সেইটো ভুৱা প্ৰতিশ্ৰুতি আছিল ৰাইজক আভুৱা ধৰা এটা প্ৰতিশ্ৰুতি আছিল ৰাইজক তেওঁ ঠগাইছিল BTCৰ পৰা গাঁও কৰ্তনৰ প্ৰতিশ্ৰুতি তেওঁ দিছিলে গাঁও কৰ্তন কৰিবৰ কাৰণেও অসমৰ বিধানসভাত আইন পাছ কৰিব লাগিব এটা গাঁও যদি কৰ্তন কৰিব লাগে অসমৰ বিধানসভাত সিদ্ধান্ত ল'ব লাগিব নৱসৰণীয়াটো MLA নহয় তাৰ কোনোবা MLAও নাই সেই দ্বিতীয় প্ৰতিশ্ৰুতিও ভুৱা আছিল নৱসৰণীয়া যেটো কৰিবই নোৱাৰে সেইটোকে সৰল ৰাইজক প্ৰতিশ্ৰুতি হিচাপে প্ৰদান কৰি পেলাই তেওঁ জিকি গৈছিল তৃতীয় প্ৰতিশ্ৰুতি কি আছিল MP জিকাৰ লগে লগে বোলে তেওঁ অবৈধ অস্ত্ৰৰ শেষ কৰি দিব অবৈধ অস্ত্ৰৰ বিৰুদ্ধে যুদ্ধ কৰিলে জানো আজি অবৈধ অস্ত্ৰ নাই কেনেকৈ শেষ হৈ গ'ল কাৰণ আজি সকলোৱে শান্তি বিচাৰে কোনোবা উগ্ৰপন্থী সংগঠন আছিল যদিও তেওঁলোকে শান্তি আলোচনাত আহিছে আৰু তেওঁলোকে বিচাৰিছে এটা ৰাজনৈতিক এটা সমাধানৰ জৰিয়তে ইয়াত শান্তি স্থাপন হওক তাৰ কাৰণে আজি আমি শান্তি দেখিবলৈ পাইছোঁ নৱসৰণীয়া ইয়াতে একো কৰা নাই অবৈধ অস্ত্ৰৰ বিৰুদ্ধে যুদ্ধই কৰা নাই তিনিটা প্ৰতিশ্ৰুতি ৰাইজৰ মাজত দিয়া নৱসৰণীয়াৰ প্ৰতিটো প্ৰতিশ্ৰুতিয়ে মিছা আছিল ভুৱা আছিল আৰু ৰাইজক ঠগ বাছ কৰি পেলাই তেওঁ নিৰ্বাচিত হৈ গৈছিল জয়ী হৈ গৈছিল এতিয়া নৱসৰণীয়া কি লৈ আহিব কি প্ৰতিশ্ৰুতি দি পেলাই নিৰ্বাচনত খেলিব আকৌ ক'ব নেকি যে মই জয়ী হ'লে BTC ভংগ কৰি দিম আকৌ ক'ব নেকি মই গাঁও কৰ্তন কৰি দিম আকৌ ক'ব নেকি মই অবৈধ অস্ত্ৰৰ বিৰুদ্ধে যুঁজি যাম তেতিয়া আপোনালোকে প্ৰশ্ন কৰিব এটাই প্ৰশ্ন যিমানবিলাক অৱৰ ৰাইজ আছে মোৰ অনুৰোধ আপোনালোকে কাক ভোট দিয়ে নিদিয়ে মোক নিদিলেও নাই তথাপিও নৱসৰণীয়াত মানে অন্তত এটা প্ৰশ্ন কৰক এই তিনিটাৰ কোনটো প্ৰতিশ্ৰুতি 5 বছৰত আপুনি ৰক্ষা কৰিব পাৰিছে কোনটো কৰিলে এইটো প্ৰশ্ন সোধক কমসে কম এটা প্ৰশ্ন তাৰ উত্তৰ শুনি পেলাই আপোনালোকে সিদ্ধান্ত লওক মোৰ আহ্বান আছে বেলেগ ক'ব লগা নাই এজন সাংসদৰ বহুত কাম কৰিব পাৰে এজন সাংসদ এজনে ইচ্ছা কৰিলে ইয়াত শান্তি স্থাপনত যথেষ্ট অৰিহণা দিব পাৰে মানুহৰ জীৱন নিৰাপত্তা প্ৰদানৰ ক্ষেত্ৰত বহুত কাম কৰিব পাৰে আৰু উন্নয়নৰ ক্ষেত্ৰত কেন্দ্ৰৰ পৰা আঁচনি আনি পেলাই ৰাস্তা ঘাট বনাব পাৰে গৰাখহনীয়া ৰোধ কৰিব পাৰে খেতি পথাৰত আপোনাৰ উন্নতি আনিব পাৰে আৰু মানুহৰ ব্যক্তিগত পৰিয়াল জীৱনত এটা উন্নতি বা শান্তি প্ৰগতি আনি দিব পাৰে কিন্তু তাৰ বাবে এনেকুৱা এজন ব্যক্তিৰ প্ৰয়োজন যি মানুহে সদায় ধৰ্ম নিৰপেক্ষভাৱে চিন্তা কৰে যি মানুহে প্ৰতিটো জনগোষ্ঠীৰ কাৰণে চিন্তা কৰে যি মানুহে মানুহৰ সমাজক এটা সমাজ হিচাপে চিন্তা কৰে সেই মানুহে কাম কৰিব পাৰে আমাৰ মাজত এনেকুৱা ব্যক্তিৰ মানে অভাৱ ঘটিছে আজি MP জিকি যায় কিন্তু সম্প্ৰদায় ভিত্তিক এজন MP জিকি যোৱাৰ পিছত বড়ো জাতিক ধ্বংস কৰাৰ মানে হুংকাৰ দিয়ে এজন MP কোটবা অসমৰ পৰা MP হৈ জিকি যায় মুছলমানক ধ্বংস কৰাৰ হুংকাৰ দিয়ে কোনোবা MP জিকি যায় হিন্দুক ধ্বংস কৰাৰ হুংকাৰ দিয়ে সবৰ কাৰণে সমান দৃষ্টিৰে সমান দৃষ্টিভংগীৰে ধৰ্ম নিৰপেক্ষভাৱে কাম কৰা মানুহ ক'ত আছে আমাৰ আৰু অশান্তি যদি আছে আজি অশান্তি যদি হৈছে ইয়াত মানুহৰ নিৰাপত্তা যদি নাইকিয়া হৈ গৈছে এই কাৰণতে হৈছে যে আমাৰ পৰা জিকি যোৱা মানুহে প্ৰতিটো জনগোষ্ঠীৰ বাবে প্ৰতিটো জনগোষ্ঠীৰ উন্নয়ন নিৰাপত্তাৰ বাবে কাম নকৰে নাভাবে যাৰ বাবে আমাৰ মাজত আজি শান্তি নাই মই নিজকে এনেকা ব্যক্তি বুলি ক'ব বিচৰা নাই মই এজন সৰু ব্যক্তি এটা সৰু গাঁৱত জন্ম লৈছো
কৃষকৰ পৰিয়াল আৰু দতমাৰ পঢ়া শুনা কোকৰাঝাৰ কলেজত পঢ়া শুনা কৰা এজন ব্যক্তি মোৰ হাতত আজি টকা নাই, নিজৰ গাড়ী নাই, ডাঙৰ ডাঙৰ বিল্ডিঙো নাই, তথাপিও মোৰ এটা প্ৰতিশ্ৰুতি বা এটা প্ৰতিজ্ঞা আছে যে অন্তত মই ৰাজ্যৰ ভোট লৈ যদি জয়ী হৈ যাওঁ তেতিয়া মোৰ মনত প্ৰথমতে মই এইটোকে সোমাই লওঁ যে মই এতিয়া সকলো জনগোষ্ঠীৰে প্ৰতিনিধি MP, এটা জাতিৰ নহয়। নৱশৰণীয়ে যেতিয়া 2014 চনত জিকি গৈছিল মই তেওঁৰ হাতত পৰাজিত হৈছিলোঁ আৰু মই প্ৰথম তেওঁক গুৱাহাটীত লগ পাইছোঁ গভৰ্ণৰ হাউচত। তেওঁৰ লগত মই কথা পতাৰ কোনো কাৰণেই নাই, কাৰণ তেওঁৰ হাতত মই পৰাজিত হৈছোঁ। কিন্তু মই সকলো পাহৰি পেলাই নৱশৰণীয়াক হেণ্ডশেক মাৰি এটা কথা কৈছিলোঁ, নিৰ্বাচন জিকিবৰ কাৰণে আপুনি বড়ো অবৰৰ এটা আধাৰ লৈ আপুনি ইলেকশ্যন খেলিলে, ঠিক আছে গ'ল, আপুনি ইলেকশ্যন জিকিল। এতিয়া জিকিলে যেতিয়া আপুনি সব জনগোষ্ঠীৰে প্ৰতিনিধি হিচাপে কাম কৰক, বড়োৰো কাম কৰক, অবৰোৰো কাম কৰক, ঠিক আছে। আপুনি অবৰো জনগোষ্ঠী নিৰাপত্তাৰ কাৰণে বেছিকৈ আপুনি গুৰুত্ব দিয়ে, সেইটো আপুনি দিয়ক, ক'ব লগা একো নাই। কিন্তু 5 বছৰত আপুনি প্ৰমাণ কৰি দেখুৱাব লাগিব যে আপুনি কোনোবা জনগোষ্ঠীৰ বিৰুদ্ধে প্ৰতিনিধি হয়, কোনোবাৰ নহয়, অকল কোনোবা জনগোষ্ঠীৰ কাৰণে আপুনি MP হৈছে, সেইটো যে নহয়, আপুনি যে সকলো সমাজৰ প্ৰতিনিধি, এইটো 5 বছৰত আপোনাক সুযোগ দিয়া হ'ল, আপুনি প্ৰমাণ কৰি দেখুৱাওক। 5 বছৰ এইটো নকৰিলে, তেওঁ 5 বছৰ এইটো কৰা নাই, বাদ দিয়ক, প্ৰতিশ্ৰুতি ৰক্ষা নকৰিলে। কিন্তু এই সমষ্টিৰ মানুহ যিসকলে তাক 6,34,000 মানুহে ভোট দি পেলাই জয়ী কৰি দিছিল, তাক চবকে অপমান কৰি দিছে তেওঁ। অপমান কেনেকৈ? 5 বছৰত 5 বাৰ সংসদৰ মজিয়াত পাৰ্লিয়ামেণ্টত থিয় দি কথা কোৱা নাই, মাত মাতা নাই। এজন MP যদি পাৰ্লিয়ামেণ্টত থিয় দি পেলাই কথা ক'বই নোৱাৰে, MP হোৱাৰ অৰ্থই নাই, MP হোৱাৰ অৰ্থ নাই। মোক যদিও ভোট দিব নোখোজে আপোনালোকে, অন্তত নৱশৰণীয়াক আকৌ ভোট দিয়াৰ কোনো কাৰণো নাই। আপোনালোকে বেলেগক দিয়ে, সেইটো বেলেগ কথা, মোক নিদিলেও আৰু বা মোক নিদি পেলাই বেলেগকো দিয়ক, কিন্তু নৱশৰণীয়াক ভোট দিয়াৰ কোনো কাৰণ নাই, কোনো কাৰণ নাই। আৰু BPF দলটো এনে হাৰা দল, তেওঁলোকৰ ভোট নাই। আৰু এইটো ধৰি লওক, আজি মই কৈ যাব বিচাৰিছোঁ, কোনোবা যদি ভুল ধাৰণা কৰিছে, এই MP ইলেকশ্যনৰ পিছত তেওঁলোকে ধূলিসাৎ হৈ যাব, অস্তিত্ব নাথাকে, যদি হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে নিজে চিন্তা সলনি নকৰে। তেওঁ বোলে আজিকালি BPFত কাৰো কথা নুশুনে, তেওঁ অকলে সিদ্ধান্ত লয় বোলে। BPFৰ বহুত মানুহে কৈছে, হয়, ইয়াত বহুত সমস্যা হ'ল, BPF, BPPF, UPPL, APSU, বহুত সংঘাত হ'ল, সংঘৰ্ষ হ'ল। যোৱাটো আমি পাহৰিব বিচাৰোঁ, আমি শান্তি বিচাৰোঁ। তেওঁলোকে 2014 চনত কেণ্ডিডেট পোৱা নাছিল বিচাৰি, যাৰ বাবে গৈ গৈ চন্দন ব্ৰহ্মই এজন কেবিনেট মিনিষ্টাৰ, তেওঁকে কেণ্ডিডেট দি পেলাই জয়ী হ'ব খুজিছিল। কিন্তু কেবিনেট মিনিষ্টাৰ MP কেণ্ডিডেট হ'লে কি হ'ব, তেওঁলোকে 3য় স্থানত থাকিব লগা হৈছে। এতিয়াও কেবিনেট মিনিষ্টাৰ দিছে প্ৰমীলা বাইদেউ। ৰাজ্যৰ উন্নতি কৰিব লাগিলে ৰাজ্যৰ কেবিনেট মিনিষ্টাৰতহে বেছি ক্ষমতা আছে, MPৰ নহয়। MPতকৈও বেছি ক্ষমতা আছে কেবিনেট মিনিষ্টাৰত। এতিয়া কেবিনেট মিনিষ্টাৰ এৰি পেলাই দিল্লী যাব খোজাটো কিয়? কাৰণ তেওঁ গম পাইছে 2021 চনত যিটো বিধানসভা নিৰ্বাচন হ'বলৈ গৈ আছে, তাত প্ৰমীলা বাইদেউ আকৌ জয়ী হ'ব নোৱাৰে, যাৰ বাবে আকৌ এই সময়তে MP হৈ পেলাই আৰামত 5-6 বছৰ থাকিম, এইটোৱেই ভাবিছে। কিন্তু পৰিণাম কি হ'ব? 2014 চনৰ দৰে BPFে এইবাৰ 3য় স্থানতে থাকিব লগা হ'ব, কেবিনেট মিনিষ্টাৰ হ'লেও। সেইকাৰণে ৰাইজক মই অনুৰোধ জনাইছোঁ, মই ৰাজ্যসভাৰ MP আছিলোঁ 2002 পৰা 2008 চনলৈকে।
সেই সময়ত এজন এমপিয়ে 2 কোটিকৈ টকা পাইছিল এটা বছৰত ৰাজ্যৰ উন্নয়ন কৰিবৰ কাৰণে। 6 বছৰত মই 12 কোটি টকা পাইছো মুঠ ৰাজ্যৰ উন্নয়নৰ কাৰণে। এতিয়া এজন এমপিয়ে 25 কোটি টকা পায় বছৰত। তেতিয়া মই 12 কোটি টকা পাইছিলো। আৰু অসমৰ সংবাদ মাধ্যম প্ৰতিদিন আৰু বিভিন্ন পেপাৰে মই যেতিয়া ৰিটায়াৰ হলো 2008 চনত, তেতিয়া ষ্টাডি কৰি লিখিলে যে এইজন এজন ব্যক্তিক্ৰমী এমপি, তেওঁ বড়ো এমপি হৈ 12 কোটি টকাৰ পৰা মাত্ৰ 4 কোটি টকা বড়ো অঞ্চলত ব্যৱহাৰ কৰিছে, 8 কোটি টকা সমগ্ৰ অসমৰ অবড়ো অঞ্চলত উন্নয়নৰ কাৰণে দিছে, অনুদান দিছে। যাৰ বাবে মোক সাংসদ পুঁজি উন্নয়নৰ ক্ষেত্ৰত ব্যৱহাৰ কৰাৰ ক্ষেত্ৰত মোক নাম্বাৰ 1 পজিশ্যন দিবলৈ বাধ্য হৈছিল। আজিও মই যদি আপোনালোকৰ আশীৰ্বাদত জিকি যাওঁ, অন্ততঃ ৰাজনৈতিকভাৱে এটা প্ৰতিশ্ৰুতি দিম যে মই সংসদৰ মজিয়াত কোনো জনগোষ্ঠীৰ বিৰুদ্ধে মাত নামাতো, কোনো জনগোষ্ঠীৰ বিৰুদ্ধে মই কাম নকৰোঁ। সেইটো এটা প্ৰথম প্ৰতিশ্ৰুতি। মই সব জনগোষ্ঠীৰ উন্নতিৰ কাৰণে কাম কৰি যাম। দ্বিতীয় প্ৰতিশ্ৰুতি, 25 কোটি টকা বছৰত মই পাম এৰিয়া ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে। আমি সকলো জনগোষ্ঠীৰ জাতীয় জীৱনতে হওক বা সামাজিক জীৱনতে হওক উন্নতি কৰিব পৰা কাম কৰিবৰ কাৰণে মই সাংসদ পুঁজি সব জনগোষ্ঠীকে মই সমান বিতৰণ কৰিম। সেইখিনি মই প্ৰতিশ্ৰুতি দি যাব পাৰোঁ। ৰাস্তা ঘাট বনোৱা, গৰাখহনীয়া ৰোধ কৰা আৰু স্বাস্থ্য খণ্ডৰ উন্নতিৰ কাৰণে, শিক্ষা দীক্ষাৰ কেন্দ্ৰৰ উন্নতিৰ কাৰণে মই যি কাম কৰিব লাগে জাতি ধৰ্ম নিৰ্বিশেষে চবৰ কাৰণে মই সমানে কাম কৰি যাবলৈ চেষ্টা কৰিম। সেইকাৰণে মই আজি আপোনালোকক এইখিনি অনুৰোধ জনাই যাব খুজিছো, পৰিৱৰ্তনৰ নামত আপোনালোকে BPFক চালে কেতিয়াবা, BPF 13 বছৰ শাসন কৰিলে BTCত, কি পালে কি নাপালে মই ক'ব লগা একো নাই, আপোনালোকে নিজেই জানে। দুৰ্নীতিৰ পাহাৰ গঢ়ি তুলিছে, 2-এজন মানুহ ধনী হ'ল, কিন্তু সাধাৰণ ৰাইজ আজিও প্লাষ্টিকৰ ঘৰ বান্ধি থাকিব লগা সেই ঘটনাটো আমি দেখিবলৈ পাইছো। আমাৰ বড়ো মানুহৰ কথাটো কওক। এসময়ে আছিলে 10 বিঘা মাটি যদি আছে, 5 বিঘা মাটি যদি আছে, খেতি কৰি খায়, তথাপিও লেবাৰ নকৰে। কিন্তু আজিকালি কি, খেতি কৰা এৰি পেলাই মানুহ লেবাৰ কৰিবলৈ আৰম্ভ কৰিছে। সেইটো উন্নয়ন জানো? শিক্ষাৰ কাৰণে মানুহে বাংগালোৰ দৌৰি যায়, হায়দৰাবাদ দৌৰি যায়, দিল্লী দৌৰি যায়, অসমত নপৰে কিয়? শিক্ষাৰ মানদণ্ড ইয়াত ভাল নহয়। স্বাস্থ্য চিকিৎসাৰ কাৰণে আমি কোচবিহাৰ যাব লাগে, শিলিগুৰি যাব লাগে, ডক্টৰ নাই। এইবিলাক কাম কৰিবলৈ যদি সুযোগ মোক দিয়ে, মোক এবাৰ তেওঁলোকক আপোনালোকে টেষ্ট কৰি চালে, প্ৰমাণ কৰি চালে, নৱকৰণীয়া 5 বছৰ চালে, একোৱে পোৱা নাই। যেতিয়া আজি মোক UPPLৰ কেণ্ডিডেট হিচাপে এবাৰ যদি আপোনালোকে বিশ্বাস ৰাখি পেলাই সুযোগ দিয়ে, মই 5 বছৰত নিজে একো নোখোৱাকৈ ৰাজ্যৰ মংগলৰ উন্নয়নৰ কাৰণে যিমান দূৰ সম্ভৱ কাম কৰি যাবৰ কাৰণে মই প্ৰতিশ্ৰুতি দি যাব পাৰোঁ আপোনালোকক। এই বিশ্বাস যদি আপোনালোকে ৰাখি মোক জয়ী কৰি দিয়ে, অন্তত মই কাৰো অন্যায় নকৰোঁ। रायजोफोर गोलाव बाथ्रा बुंनांगौ जेबो गैया। आङो नमिनेशनखौ एप्रिलनि 4 तारिखआव होगोन, 4-5 तारिखआव, एप्रिल मासनि 4-5 तारिखआव होगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद NDP प्रग्रेसिव ब्रेन एक्शन कमिटि UPPL गासै ज' लोगो नांनानै आंखौ केन्डिडेट होदों। आं UPPLनि आफादगिरि। बेनि ओंथिया बे नङा आं UPPLनिल' केन्डिडेट। सोमावसारग्रा हान्जाया ज' लोगो नांनानै आंखौ केन्डिडेट बानायदों। मानो? जोंनि मोखाङाव बिराद गिदिर जेंना दङ। जों सोमावसारबाय थादों। जोंनि सेंग्राफ्रा आखायाव हाथियार लानानै सोमावसारनानै दिनै सिजफायाराव थानानै 13 बोसोर जाबाय NDPआ भारत सरकारजों रायलायबाय थानाया। भारत सरकारा जोंनि समस्या समाधान खालामाखै।
हाग्रामा महिलारिया 2014 सनाव मा बुङामोन गावनि इस्ताहाराव इलेक्शननि इस्ताहाराव क्षमतायाव फैयोबालायनो एनडिएफबि समस्याखौ समाधान खालामना होगोन इस्ताहाराव लिरदों एगेन 2015 काउन्सिल इलेक्शनावबो लिरदों बिसोरो क्षमतायावथ' फैबाय 2016 सननि एमएलए इलेक्शनावबो बिसोर इस्ताहाराव लिरदोंमोन गावसोरनो बरनानै देरहायोबा एनडिएफबि समस्याखौ समाधान खालामना होगोन प्रत्येकटा इलेक्शनाव गावसोरनि इस्ताहाराव बेखौ लिरो आर नै आं मिथिगौ दाबो ओंखाराखै 2001 नैबे दा 19 सननि एमपि इलेक्शननि इस्ताहार बानायगासिनो दं जाहैबाय दाबो दिहुना जोंहा नेगासिनो दं गभर्नमेन्ट बिसोर सरकार सालायनाय पार्टि बिसोर दिहुनग्रोथोंसैब्रा मा मा लिरो होननानै नेगासिनो दं जोङो नायनो आर बिसोरबो मा उल्थालायनो बे इउपिपिएलआ माबादि इस्ताहार बानायो बेखौ नायग्रोनांगौलै बेखौ नायनानैसो उल्था बानायनांगौ जोंना दा आङो खोनादों देग्लायबो एनडिएफबिनि जेंनाखौ सुस्रांनायनि खोथा होदोंलायनो इस्ताहाराव जुदि बेनोबा दिल्लीयाव बड'लेण्ड जाया बे आन्दलना भुवासो रायजोफ्रा थांनो नाङा होननानै बुंलाबायनायफ्रालाय माथो जाखो जुदि नोंहाबो सुस्रांनायनि गोसो दङबा बेखौथ' बुंनो नांलामोन नङा होमबा दा जायगा जायगा बुंलादोंनो गावहा खौसे जानो जोबोद गोसो दं जाहैबाय बे एबसु इउपिपिएलनि मानसिफ्रा बिराद अख्रानो ओंखायनो खौसेया जायाखिसै आं बेनि मोनसे काहिनि खिन्थानि 2016 सनाव जों एसेम्बलि इलेक्शन गेलेदोंमोन जेनजोबदों जोङो नङा होमबा गसाइगावबो जेनदों जा समनाथ नार्जारिया वेस्टआव आं गेलेदोंमोन नरेन्द्र मदिनि नम' नम' हावा फैगासिनो एखे बुखारलांजाबाय आङो 17,000ल' भट मोनहैबाय आं लासिं सिं खेब्रै इलेक्शन जेनबाय आं जिबनाव एमपिआ खननै एमएलएआ खननै ओंखायनो देग्लाय मा बुंदोंमोन आं लाजिबायलै इलेक्शन गेलेनो आं गेलेला होननानै प्रमद बर'खौबो बुंदोंमोन आङो गबिन्दखौबो बुंदोंमोन आं 1.5 माससो आगोलनो गोदान केन्डिडेट नागिरदो नाथाय मा जालायलायखो रायलाय नै दाखालि मा बुंबाय आन्दलनखौ नोंनिफ्राय साबसिन सोर बुजिनाय दङ सोरबा देरहालांमालाय मा जानो नोङो आन्दलनखौ बुजिबाय दिल्लीयावबो खामानि मावनायनि लामाखौ नों मिथिगौ नोंनो थांनांगोन नोंनो गेलेफिनलायगोन होननानै जयै डिसिसन लानानै दिनै आं गेलेफिननो ओंखारदों आंना न'खरनि बिमा बिफा बेयाव बिखुनजोफ्राबो सम मा बुङो गले गले जेनबाय थानाय लासिं सिं मानो गेलेबाय थायो होननानै रायहोलांग्रा जाबाय न'खराव आं मा बुंदों आं सासे दावहारुसो जध्धासो आं सासे जध्धाया जेब्लासिम डिउटियाव दङ जुद्धआ जोबागौमानि नांबाय थानांगौ जाहैबाय दा आंबो सासे जध्धा हिसाबै डिउटि आंहाबो जोबाखैखाय आं दिनै नांनो ओंखारबाय 2016 जेननायनि उनाव जोंनाव मोनसे सानलायनाय फैदोंमोन मा बिदि आलदा आलदा गेलेलायबाथ' सेस जालायनोसै दे खनसे रायलायलायदिनि जोंखौसो बदनाम होबाय थायो लाइजाम हैदो हाग्रामा महिलारिनो सोमावसारग्रा आन्जाद खनसे ज'नानै रायलायनोसै गबिन्द बसुमतारी धीरेन बर' आरो बे माबा जोंहा प्रमद बर' आं माबाबाय लाइजाम लिरबाय एबसुनि गाहाय नेहाथारिखौ थिनबाय नोङो बिटिसि अफिसाव थांनानै लाइजामखौ हैनांगौ गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिया मा जादों सानसेखालि थांबाय पिएजों जयनानै पिएखौ बुंबाय आं सिपखौ लोगो हमनो खबराखै पिएआ खननै खनथाम स्लिप हैबायनो लरेन्स इस्लारि फैदोंमोन लोगो हमनो 1.5 घन्टासो जनायनि उनावहाय बबेबा थांबाय जाहैबाय लोगो हमाखिसै खनसेयाव जाया खननै आरो सानसे थांबावबाय 1.5 घन्टासो जबाय स्लिपा हैगासिनो हाग्रामा महिलारिया लरेन्स इस्लाखौ हाबनोबो होआबावासै स्टिक होनोल' थांदों सानसेखालि 3 सत्य होननानै आरो खेबसे थांबावबाय लरेन्स इस्लारिया मानि मानिया बेलाय ओइदिन मा जाबाय जाहैदों दसे गोबाव र' होननानै जिरायहोनानै हाग्रामाया रुमनिफ्राय थमब्लेट बारनबोनानै लरेन्सखौ नुब्लाबो नुयैबायदि थांनो नागिरबाय पिएआ गसंना बुंबायनो सार इस्लारि फैदोंमोन पिएजों रायलायनानै थांदों आंहा समाय गैया होनना ब्लड थांबाय बेथ' दुलाराय बर' फरायसा आफादनिसो गाहाय नेहाथारि
बेसेबां मुसलमानखौ सहायनो फालाय बे हारसिंनिथ' बाथ्रा नङा नम्बा दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनिनो आफाद लरेन्स इस्लारिया हालेरिनो दैदेनगिरि बेनिफ्राय रायलायनाया जायाखिसै 2017 सनाव अदालगुरियाव बर' साहित्य सभानि दैदेननायाव बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव आरो बर' नेशनेल कनभेनसन जाबावदों हाग्रामाबो थांनो गोनां आंबो थांनो गोनां एबसुनि आफादगिरिया दंहैयो एनडिपिना दं रन्जन दैमारियाबो दं प्रथम दिनाव आं थाङाखै बागारबाय आं बेबायदियाव होननानै दाना मोनायाव जोंनि मानसिफ्रा बुंबाय फैदोलै आदा फैदो फैयोबा मोजां जाथारगोन अखानायै थांबाय आं बे सानावनो हाग्रामायाबो थांनो गोनां गुवाहाटियावनो दं फैनो ज' जालायलायदों आंथ' सहैना गाखोहैग्रोगारबाय जों सहैजोबनायखाय हाग्रामाया फैया होननानै फैगाराखिसै आरोखि बेनिफ्राय दाना आं बेबायदियाव लेक्सार होदों नैबावनो बिश्वजित दैमारि जदों बैयाव रिहम दैमारि जदों कमलि बसुमतारी जदों बिसोरनि इएम जिएम दंजोबो आं होनदों ओइदिनहाय आसि थुयै थुयै समा जाबाय क्षमतानि राजनितिखौ खालामनाया खालामबाय दे मोनसे समसिम नाथाय मालाबा हारियाव ओरैबायदि मोनसे थासारि फैयो बे समाव ज'यै बिबान रुजुननो गोनां जायो नोंसोर आवगायबोदो बर' जेंनाखौ सुस्रांनायनि बिबानखौ नोंसोर रुजुननानै दिल्लीयाव खामानि मावदो समा बावद्रायलांनोसै सानसे कार्बि आंलंआवबो बिदि जादोंमोन ज'यैनो सुस्रांदों दिनै गरखालेण्डआव जागासिनो दं काउन्सिल लिडारफ्रानो दैदेनदों आन्दलनखौ नोंसोरबो दैदेनफै खर' थिखांदों मानसिफ्रा आखाइ खबदों बिसोरबो आखाइ खबफादों लेक्सार जोबखांनायनि उनाव आंखौ लोगो हमनानै बुंदों नोंनि बाथ्राखौ जों गोसोआव हाबबाय गोसोआव लाबाय जोङो जोंनि चिफजों रायलायनोसै नेयोसो नेयो 1.5 बोसोर थांबाय नै दिनैसिमबो रायलायफिना सानसे आगोल आं थाङैयाव बिश्वजित दैमारिया मा जाखो जाहैबाय 3 घन्टा लेक्सार होदोंनो बिनि गेजेराव 15 मिनिटसो आंखौ बाख्नायदों जाहैबाय इउजिदा नङा मोनबा बिटिसिआबो जायामोन हारिनि सोमावसारनायाव बेहा जोबोद अबदान दं बेखौ बावनो हाया माया जोंनि मानसिफ्रा खोनानानै आंनो फन हरबाय हाब सार नोंखौ बाख्नायबायलै दिनै बिश्वजित दैमारिया सिङाव लोगोसो जाखोमाबाय नामा नोंलाय होननानै जंखायहरबाय आरोखि आंखौ आंबाय बेबा मा बार नांदों दिनैबा दिनैसो बाख्नायदों गाबोनबा मा बुंलायगोन अखानायै थांबाय 1.5 बोसोर थांबाय जायनि थाखाय दिनै बिसोर रायलाया नालाय खौसे जानाय नंला होननानै जों गोदानै आन्दलन खालामफिननो गोनां जादों आरो जोंनि आन्दलना ओरैबायदि गोख्रों जाबाय जे राजनाथ सिंहआ जोंखौ खननै लेंहरनानै टाइफाटाइ टक खालामनो गोनां जादों आं दंफाजोबो दा बर' जेंनाखौ सुस्रांनाया गोनां जाबाय बर' जेंनाया मोनसे गोनां जेंना बेखौ नागारनानै सोलिनो हाया होननानै भारत सरकारा दिनै बुंनो गोनां जादों दिल्लीनि अफिसार टफिसार गासैबो बुंजोब्बाय नोंसिनिया दिनै नङा गाबोनबाबो जागोन नाथाय सम लागोन राजनितिया गुलाय गुजाय जाबाय नोंसिनि बे बिपिएफआबो नोंसोरजों ज' थाफानाय मोनबा थाब जागौमोन नाथाय मा जायो मिथिबाय जों राजनाथ सिंहखौ लोगो हमनो थांबानो राजनाथआ बुङो हाब नोंसोरजों खनसे ट्राइपार्टाइट टक जाबानो हाग्रामाया आन्दलन खालामफैयो आंनाव फैनानै बिसोरजों मानरायलायदों होननानै आरो सर्बानन्द सन'वालाबो खिन्थाबाय गभर्नमेन्ट स्पाइल' धमकि होयो बियो नोंसोरजों रायलायबानो होननानै खिन्थाबाय सर्बानन्द सन'वालाबो होमबा बोरैथो मदद होनाय जाखो सिङाव बेखौ मदद होबानो जायोना बिसोरथ' आन्दलनाव खालामनाङा गभर्नमेन्टखौ बुं दा बेफोरनि थाखायनो दिनैहाय जों फावसायगासिनो दं दा दिनै मोनसे अग्नि परिखा अरनि आन्जाद भारत सरकारा जोंखौ नायगोन जाय ओनसोलखौ लानानै जों रायजो बिदों बे ओनसोलनि राजनितिखौ जोङो बिनि लागामखौ हमनो हायो ना हाया जोंनि कन्ट्रलाव दंना गैया बेलाय जुदि जों एबार इलेक्सनाव प्रमान खालामनो हायो देरहानानै दिल्लीयाव प्रमान जागोन बे ओनसोलनि राजनितिया हाग्रामानि आखायाव नङा नबसरनियानि आखायावबो नङा सोमावसारग्रा हान्जानि आखायावसो बेखौ जों प्रमान खालामनाय जागोन 1991 सनाव जिरेन्दायाबो दं दिनै बेबो मिथिगौ जों प्रथम हारिनि थाखाय राजनिति गेलेदों एबसुआ
9 जन एमएलए देरहालांदों रायजो राजाया पिटिसि कंग्रेस गारजाबनानै हारिनि नामाव खेबसे भट होदों सासे एमपि देरहालांदों भारत सरकारा थोर थोर गिनानै 1993 सनाव बिएसि सुक्ति खालामनो गोनां जादोंमोन बिएलटि सुक्तियालाय बोरैथो जाखो हाग्रामाया दिनै बुंथिं बायदों बे उरखावहा बे एबसुआ जेबो अबदान गैयालायनो बिटिसि जानायाव 1999 सनाव कारगिलाव जुद्ध जादों नङा होमबा बिएलटिआ सिज फायार खालामदों भारत सरकारखौ थांना बुंहैदों जों रायलायनो गोसो भारत सरकारा मा बुंदोंमोन मिथिगौ जों रायलायगोन नोंसोरजों नाथाय नोंसोरबो 2022 सल' केदार दङ गासै बर' रायजो राजाया जे नोंसोरजों दंना गैया बेखौ सोर प्रमान खालामगोन प्रमान खालामफै ग्रोब फैनानै आंजों रायलायफैनांदों आबसुनि प्रेसिडेन्ट आं साहित्य सभानि दैदेनगिरिजों रायलायदों आं आबोबजों रायलायदों आबोबा बे समाव बिएलटि बिपिएफ नङा एबसुजोंनो लोगो जों थांखि लादों जों खनसे थांनानै बुंहैनांगोन भारत सरकारखौ जों दंजोबो होननानै जों थांनानै बुंहैदों बेनिफ्राय आलोचनाया जागायदों ओरैनो जायाखै आरो जेब्ला 2001 सनाव इलेक्शन फैबाय भारत सरकारा बुंबाय प्रमान खालाम नोंसोरनि ओनसोलनि जायखौ लानानै नोंसोर रायजो बिदों बे ओनसोलाव राजनितिखौ नोंसोरनि आखायाव दंना गैया राजनितिया प्रमान खालामैबा 2001 सनाव खेबसे जों हारिनि थाखाय इलेक्शन गेलेबावदों दुलाराय बर' फरायसा आफादा बिएलटिआ गेलेयाखै जोंनि खावलायनायाव हानजा धोरोम गासिबो गारजोबनानै हारसा बर' बयबो भट होदों 10 जन एमएलए देरहालांदों एमपिआ सानसुमा खुंगुर देरहालांदों 1999 सनाव बोसोरसे आगोल देरहानाय लोगो लोगो बाजपेयीआ जोंखौ लेंहरनानै बुंदों आंनि गभर्नमेन्टखौ नोंसोर मदद होदो जों होनदोंमोन जों ओरैनो मदद होनो हाया जों कन्डिशन दङ मा कन्डिशन नोंथांनि गभर्नमेन्टआ बर' जेंनाखौ सुस्रांनानै होनांगौ बाजपेयीआ जोंनो बुंदों जा आं सुस्रांनानै होगोन नोंसोर जोंखौ आंखौ गभर्नमेन्ट दानोल' होदो बेबायदियैसो जोङो बाजपेयी गभर्नमेन्टखौ मदद होदोंमोन बिना सत्त'आव नङा बेनिफ्राय रायलायनाया दावखोलांदों 2002 सनाव आं एमपि जालांदों रायजो सभायाव आरो बे समाव मोनसे इलेक्शन फैबावदोंमोन बे जाबाय मा भारतनि उपराष्ट्रपति भैरव सिंह शेखावतनि भाइस प्रेसिडेन्ट अफ इन्डियानि इलेक्शन जोंखौ बाजपेयीआ बुंबाय नोंसोर जोंनो भट होनांगौ जोङो बिथांनि खोथा मथे भट होनो ओंखारदों नाथाय भैरव सिंह शेखावतखौबो लोगो हमना बुंदों जोंना सत्त'आ नैबे दा बिएलटिजों आलोचना जागासिनो दं बर' जेंनाखौ सुस्रांनायनि नोंथाङा जों भट होगोन देरहायोबा खिन्थु प्रधान मन्त्रीखौ बुंनांगोन बर' जेंनाखौ गोख्रै सुस्रांनांगौ भैरव सिंह शेखावतआ खोथा होदों भट होदों भाइस प्रेसिडेन्ट जादों देरहानाय लोगो लोगो बे लाइजाम लिरदों जे बाजपेयी साहब नोंथाङा बर'फोरनो जि खोथा होदोंमोन बेखौ गोख्रै मावफुंनांगौ बेबायदि 2003 सनाव बर' सुक्ति जानानै बिटिसि जोनोम जादों आरो गुबुन गुबुन हारिनि खोथा बिसोरलाय मदद दंना गैया प्रश्न जादों होमबा आं एबसुनि प्रेसिडेन्टमोन आं लाबोगोन आं दिन्थिफैगोन गुबुन गुबुन हारिनि नेताफोरखौ आंनो सम हो लानानै थांदों आङो सिसिबिएम दानानै बाङालि आदिबासि नेपालि मुसलमान राजबंशी नेताबो थांनानै जोंहाबो फुरा मदद दं होननानै बिटिसि सुक्तिया जादों बोरायनानै थैलांगौमोन नाथाय सुक्तिया जानाय नङामोन जुदि बिदि नङामोनबा 10 जन एमएलएखौ सोर देरहाहोआ रायजो राजाफ्रा भट होनानै देरहाहोआखै होमबा এইবারबो दा मोनसे अग्नि परीक्षा फैदों बे ओनसोलनि राजनितिया सोरनि आखायाव दं बेखौ नायनायनि दिनैखायनो आं बुंदों जों मोनसे बिराद गिदिर मिशनाव दं मिशन माने थांखि बेखौ जाफुंनायनि दायित्वआ आंनि हारसिंनि नङा प्रमद बर' नङा गबिन्द बसुमतारी नङा गासै जोंनि रायजो राजाफोरनि आंथ' बुंगासिनो दङ देरहाबाबो आंहा हारसिङै बाज्ल' बाज्ल' रंजानांगौनि खोथा गैया रंजायोबा रायजो राजाफ्रा रंजाथों जेनब्लाबो आङो गाबनानै दर फांथेनानै थानाय नङा आं हारसिं गाबनांगौबो गैया खिन्थु खथिया सोरजों जागोन खहाया सोरा जागोन बे सोमावसारग्रा हान्जाया दिनै खौसे जेरैबायदि आवगायलांदों बे जुदि जाफुंनो हायाबा बोरैबा फेलें जानांगौबा 50 बोसोराव हयथ' भारत सरकारा
बर'फोरनि थाखाय जेबो मावाबो जानोबो हासिगौ कारण सोमावसारग्रा गोहोआ जोबलांनोसै बेबायदिजों आरो होमब्ला दानि बे हाग्रामा महिलारि बिथाङाबो जेला क्षमतानिफ्राय बाहेरायाव फैनानै न'आव हारसिं जनानै थानांगोन होमबा बे दा मावलांबाय थानाय गोरोन्थिफोरखौ सानैनो उनदाहा खालामबाय थानांगोन आं मानो बिदि खालामफ्लाङामोन ज' जानानै मावनायमोनब्ला साबसिन जागौमोन होननानै उनदाहा खालामबाय थायाबा गवा दिनैनि गोरोन्थिनि थाखाय दा उनदाहाखौ मानो खालामनो बिदिबालाय सम थानायावनो ज' फैजायामोनबा बिपिएफनि मानसिफोरनि सायाव आंहा बुंनांगौ जेबो गैला गोदो जों बिसिटिसिनि बाथ्रा बुङोमोन आं बुङा बेफोरखौबो दा एक्सबिएलटि होननाय बुंनायबो बाथ्रा गैला बयबो समानसै आन्दलनाव ओंखारजोब्बाय जोंनि राजा लामानि आन्दलनाव बिसिडिसिनि मेम्बार चेयारमेनाबो ओंखारो होमबा सोरनाव थाबथानानै दं साफा सानै नेताफोरनि सायाव थाबथानानै दं बिसोर सोलायबानो गासिबो सोलायो दा ओंखायनो गामि गामि भटआ बेंनांगौ आंना खावलायनाया थाखा राननो नागिरदों थाखा राननो होनो मोना गामि गामियाव गावबुराफोरखौ खेबसे खेबसे खावलायनाया मोजां एबसु एनडिएफबि प्रग्रेसिभ आरो जयेन्ट एक्सन इउपिपिएल ज' लोगो नांनानै मोनफ्रोमबो गामिखौ खनसे खावलायनाया मोजां जे गामियाव जायखि हानजा फैया मानो मिटिंखौ खालामनो हागोन नाथाय हराव थाखा राननाया बन्द जानांगौ होननानै गामि दरफ्रोमबो डिसिसन लानानै थायोबा टावाराव थाखा राननाया जानाय नङा हिनजाव हौवा जोंनाबो सांग्रां जानांगोन मबाइलखौ ओरैनो दा बाहाय मोनसे इलेक्सन कमिटिया सिभिजिल होननाय मोनसे एप होदों बेखौ डाउनलड खालामनानै ला बे सिभिजिल एपआ मा होनो ओरै बेजों फट' खेबबाथाय नोंनि मबाइलाव सेभ जायानो खेबसेयैनो थांखायो इलेक्सन कमिसनाव थाखा राननाय नुदोंबाथाय बेखौल' क्लिक खेब थांबाय बे इलेक्सन कमिसनाव आरो नङाबा लिडारफोरनो खिन्था बिदिजों थाखा राननायखौ बन्द खालामनांगोन दा माबा सेल्फ हेल्प ग्रुपनो एकाउन्टआवथ' फैसा सोनो हाया माबा केस थाखा रानलाबायदोंनो आरो दहायसो जा बिना गयारिया बुंदों मानाव गिदिर बिना गयारिया सोरबा सोरबा आइजो वार्कारनो दाना माने स्कुटि लायै लायै थाखा राननाया दानिफ्रायनो आराम्भ जाबाय जाहैबाय मानसि नायै मानसि होबथालायनो हागोन ना हाया बेखौलाय थांखि लानांगोन देरहानांगोन बे देरहानाया आंनिल'बो नङा आरो जुदि आंथ' बुङो दिनै नोंजों जानाय नङालै दस्राखौ होदो आं दाबो राजि आंखौ बाद होनानै सोरखौबा साबसिन केन्डिडेट होनांगौ होनोबा आं दाबो राजि एमपि एमएलए जानो थाखाय राजनितिखौ आं खालामाखै मन्त्रि जानो थाखाय आरो बेनोल' आंनि उद्देश्य मोनबा आखिथिं फोलाव आगदाथिं फोलाव लामाया दाबो दं आं दिनै बिजेपि जालाय कंग्रेस जालाय एमएलए जाबाय थानो हागौमोन आं मिथिथारगौ सोमावसारनायनि गेजेरजों राजनितिया बाराद्राय गोरलै नङा आङो दिनै एमएलए एमपि गेलेनाया सोमावसारनायनि गेजेरजों गेलेनानै जेनगासिनो दं इसेबां खस्थ'आलाय मानो थादों आंलाय जुदि क्षमतायानो आंनि उद्देश्यब्ला आं क्षमताया आंनि उद्देश्य नङा आंहा मोनसे लुबैनाय दङ आङो थैनायनि सिगां बर' जेंनाया जोबनानै बर'फ्रा दावगानायनि लामायाव आगान सुरनो मोनोबा गाहाम जागौ साननाय दङ आरो जेब्ला रायजो राजाफ्रा नोंखौ नों थाथ'दो होनगोन आं थाथ'गोन बुंनांगौ जेबो गैया नाथाय गोरोन्थियै भट होनानै दिनै गोरोन्थि गोनां गोहोखौ आरोबाव लाबोनानै जोंनि हेंथायै खामानि मावनायनि सुबिदा होबाय थायोबा जोंहानो दिनै खथि जागोन आं बुंखाबाय 50 बोसोर जों फासयलांनांनो हागौ बिनि थाखाय जोंखौ इयुन जोलैया खेमा होनाय नङा दा बर'आव ना भुट ना सुट बबेनिबा राजनिति गोदान दल फैदों माबा मा होनो मा भटार पार्टी इन्टारनेशनेल ना मा होनदों बिपिआइ बाव हाबनोबा 250 मेम्बार फिस होग्रोनांगौ नों 250 ना 300 बांबावबाय थाखाबो बिराद लांबायनो बेनिफ्राय दाना मा देनां गावसिना क्षमताया फैबा ओरैबायदि बिल पास खालामसै जाहैदों भट होबानो भट होग्रा रायजो राजाया फैसा मोनगोन जाहैबाय हाजार नेनाङा साख्रि मोननाय मानाय नेनाङानो भट होनायनि फैसा मोनगोन
आरो दा माबा आयेनखौ पास जाबाय होनना बुङो बिसोरो राष्ट्रपतियाल' सिगनेचार होनांसिगौ होनलाबायो आं जेला रायजोसभायाव एमपि दंमोन बे भरत गान्धी होननाय मानसिया आंनि न'आव थांदों गावनि लेखाखौ देखायदों ओरै ओरै फर्मुला भटारशिप भटारफ्रा भट होनायनि नामाव फैसा मोननांगौ मासे मासे बे आयेनालाय बबे दुनियाव दं गैया जाहैबाय खिन्थु भारताव लाबोजेननांगौ नोंथाङा आंखौ मदद होनांगौ आंथ' खर'आवनो हाबाखसै जिनिसखौ माबादि खोथा बिलाय लेखा गालां आं स्टाडि खालामनो हरसे नायबाय आङो बेथ' भारतबर्षआव बेबादि आयेन फैनांगौआ 1000 बोसोर नांनो हागौ होनदां बे पास जानाय नङा आरो बिनिफ्राय आं रायज्लायाखिसै आरो बे मानसियानो भटार पार्टि इन्टारनेशनेल दानानै दा रायजोफोरनिफ्राय थाखा खांगासिनो दं बिदि बिल फैयाखै आयेनबो पास जायाखै सोरबा जुदि बुङो आयेना पास जाबाय बिला फैखासिगोन बिल कपिखौ बि आयेन पास जायाबाबो बिल कपिखौ मोनो मा बिल बेखौ नायनो जोङो बिलनि कपिखौ बिबानो बिसोर खारो उदालगुरियाव थांनाय 2015आव बिलनि कपि होनो हायैनि रायजोफोरजों होसोजाबाय पेन्डेलाबो बुफायजाबाय दाना बिनि रागायाव एबसुनि नेताफोरखौ केसा होनानै लकाबाव थ्रोब बेबादि जेबो गैया ओंखायनो बेवहाय गोजावलाबायनो नाङा थाखाबो मोना बिसोर केन्डिडेट होगोन दा जोंहा मोनसे थांखि लानानैल' थानांगौ जाहैबाय आरो जों दहाय बेखौनो रायखांदों बैसागु फिसाथ' फैसानि अभाब गैया बैसागुआ सफैनाय लोगो लोगो जोंना 23 तारिखआव जानोसै 14 तारिखनिफ्राय बैसागु नै माबानिफ्रायनो 4 तारिखनिफ्राय नमिनेसन नालाय 8 तारिखआव जोबहैगोन नमिनेसन प्रसेसा 9निफ्राय केम्पेइन बैसागुनि बेदर जानाय बैसागु रंजानायनि फैसा बिनाय बिराद मोनसे धुम जानोसै आंहाथ' जेरावखि थाङा मोखां सायर' जानानै फैयो नै दा हलिनि थाखाय थांबाय आङो फोथायाथ' लाबाय बयबो आशीर्बादा होबाय दाना ओंखारबोनाय समाव सान्दा नांगौ 500 होबा ओरै मोखां खायलें नायो मानसिफ्रा 1000 होबा एसे नायो ओमफ्राय बुङो 500 होबावदो 1500 लांदो 2000 लांदो मोननैसो जायगायाव सान्दा होनानैनो सिपिया साफा खारबोनांबाय जोङो दस्रायाव हाबनोनो हाला दा जोंथ' रायजोनि अननायाव सोलिनाय पार्टिसो बैसागुआवबो जों बेदर जानो फैसा होनो हानाय नङा रायजो राजाफोरजोंनो ज' ज' रंजानांगोन आरो जों नङा होमबा दा बाक्सायाव ओरैबायदि जादों दाखालि सानसेयाव 14था मिटिं खालामदां दमदमा होननाय जायगायाव मा जाबाय 180 जनानो बिपिएफमोन 80%आनो बिपिएफमोननो नांगोलजोबमोन जोंहा गैथ्रामोन मानि जे रागा जोंखो सेमोननिफ्राय बिपिएफ गारैनो दमदमा आनसलिक एबसुनि सिङाव 20 जनसोल' बिपिएफ दंसै गासै इउपिपिएल जाजोब्बाय हाबजोब्बाय दाखालि आंखौ बार'नाय होबाय सासे हारसा बुंबाय असमिया मानसि सार आंनि गामिया फिसा 20टा न'खर दङ बिनि गेजेराव गंबाल' न'खरा बिपिएफ जाबाय 15टाया इउपिपिएल खुनु सिन्था गैला सोलायनाय नंगौना नङा बेलाय सोलायगासिनो दं दाखालि लेब्रापारा होननाय मोनसे गामियाव थांबाय आङो 800टा भट दंनो बाहाय थांनाय बिटिसि इलेक्सनाव कातिराम बसुमतारिया गासै 600टा मोनदों 800टानि गेजेराव 200खौल' बाद आरो दाखालि आंनो खिन्थाबाय एबार सार भटआ बांनानै 900सो जाबाय आरो नोंनि भटआव नोंनि नामाव 750निफ्राय 800 गोलैसिगोन भटआ बे 90-90आल' बिपिएफसै बाखिया गैलिया होनना खिन्थाबाय आरो बाक्सानि मुसलपुर साब डिभिजननि सिङाव बिपिएफजों थानाय सोरबा मास्टार रिटायार्ड मास्टार बिपिएफ कर्मी बिसिडिसि चेयारमेनमोन सोरबा गारै बे इलेक्सननि उनाव नांगौबा बिपिएफ खालामफिनगोन नांगौबा नांगोलनो फैगौ इलेक्सनाव भट होगोन नांगौबा एबार नाथाय जों हारिनि नामाव नोंनो भट होनो ओंखारबोबाय होनै आंखौ लोगो हमफैदों बाक्सायाव बिराद मोनसे बारहावा तामुलपुराव दाखालि हलिया जागायजेनबाय मैदेर लालायलायनानै आंखौ बरायबाय बर'फोर नङा बर'फोर खावसे हारसाफोर खावसे 200 जनाव 100 हारसाफोर 100 बर'फोर गाखोनो नामा सार होनदोंमोन आं गाखोआखसै गिबाय आं गाखोफेराखै हमथाग्राबो गैयामोन
खिन्थु आङो मैदेरखौ सिन्दुर फुननानै खुलुमनानै शभायात्रा खालामदों आरो ओइ दिन मोनसे खोथा होदों हलिबादि गोथार सानाव दिनै मैदेरनि खाथियाव जों समायखौ लानानै बुङो बे ओनसोलाव दिनै जों 100 जन असमिया मानसिफोर ओंखारदों सान हर नोंखौ देरहानो थाखाय जों खामानि मावगोन होननानै आंनो खोथा होदों दिनै मोनसे सोलायनायनि बारहावा फैदों एलडिएफजों रायलायदों नंखाय नङा सानगोन बिथांमोनाबो जोंखौ मदद खालामदों दाबो जों फाइनाल जायाखै गाबोन आङो जमियत उलेमा हिन्दनि नेताफोरजोंबो रायलायगोन कंग्रेसजोंबो जों रायलायदों आरो गोबां हानजाजों जों रायलायदोंमोन हाग्रामाया 2,40,000 भट मोनदोंमोन 2014आव दिनै हाग्रामानि आखायाव 2 लाखल' भट दङ गावहा बिजेपि एजेपि ज' लोगो नांनानै हाग्रामानो भट होयोबाबो 1.5 लाखसोल' फैदेरगोन 3 लाख 3.5 लाखनि बारा भट मोना हाग्रामाया नबसरनिया एबार 3 लाखनि गाहायाव थांनो हागौ कारण कंग्रेसआ केन्डिडेट होनो ओंखारबाय सिपिएमआ होबाय 3 लाखसो भट दानगोन बिसोरो नबसरनियानिफ्राय नबसरनियालाय बहा देरहाबावनो कंग्रेसआ 2.5 लाखसो मोनगोन जों नाथाय इउपिपिएलआ जों हिसाब खालामनानै नायबाय मालाय हान्जाफोर मदद होनाय होयैखौ दोनथ'जोबनानै खालि इउपिपिएल गोजाब्लाबो 3.5 लाखनि बारा भट दंखायो जोंहा आरो जोंनाव गासै 15 लाखसो भट दङ बेनि गेजेराव 13.5 लाखल' भट जायो दा जोंखौ एलडिएफआ मदद होयोबा बेंगलि फेडारेशना मदद होनो ओंखारदों दहायबो आङो सासे आदिबासि नेताजों रायलायदों बिदिनो बिसोर गासै जातिफोरनि आफादफ्रा मदद होनो ओंखारबाय जेला जोंनि भटआ दिनैनि दिनाव 4.5 लाखनिफ्राय 5 लाख भट मोननानै जों देरहासार जाहैनांगौ मोनसे अंक नुहुरदों आरो नाथाय बे भटआ बर' भटआ बेसेबां जायो बिनि सायावसो गाबोन जुदि जोंनियाव बेसेल' फैनानै बिपिएफनि मिटिं जाफैबा बिनिफ्राय डाबल बर' मानसिया फैनांगौबा गुबुन हारिफ्राबो ना बर'फ्राबो हाग्रामाजों दं होननाय सानफिननानै जोंनो भट होनो साननायफ्राबो भट होनाय नङा ओंखायनो रायजोफोर आं गोबां बाथ्रा बुंला दा आंखौ आमिन खाथायाव लेंहरदों हारसा बर' ज' लोगो नांनानै बरायनोनो नेबाय थानाय दा 7 दिनसोआव रायजो राजानि बरायनाय लाबाय आङो सानथ्र' हायै बरायनाय मोनबाय दिनै बाहाय बेसेबां मानसि फैदों खर' सानोबा 3,000 4,000 मानसि फैदों नङा होमबा आरो बे 3,000 4,000 मानसिया सासेयाव 5टा भट बुथुमोबा 15,000 भट जायो नोंसोर आरो फैयै मानसि थाबावबाय दा गसाइगाव समस्तिनिफ्राय खमसे खम 55,000 भट मोनलांगोन होननानै आसा खालामबाय आङो एबार गसाइगाव विधानसभा समस्तिनिफ्राय एमसिएलए जा जिरन बसुमतारी दं बिथांनि दैदेननायावनो इलेक्शना जागोन आरो बैसागुआ इलेक्शन समावबो रंजागोन इलेक्शन जोबखांनानै मे मासाव रिजाल्ट ओंखारनाय लोगो लोगो आद्रा थानाय बैसागुखौ एसे देरसिन रोखोमै ज' रंजादिनि बेखौनो आङो आसा खालामनानै आंनि बुंनायखौ आं बाहायनो फोजोबबाय गोजोन्थों आसा सिनखौ आं बुंनि साथाया जोंनि फ्लेगनिसो सिन दे भटनि सिन नङा भटखौ साथायाव थुनाङा साथाया सिन जानाय नङा जोंना जोङो इलेक्शन कमिसना जोंनो सिम्बल हरगोन बे नमिनेसननि उनावसो हरगोन ओंखायनो बे साथानि सिनाव भट होनायखौ बुंनो नाङा दा जायगा हे साथानि सिनाव भट हो होननानै जि स्ल'गान होयो नङा होमबा दाना थांनानै जुदि भट सेन्टाराव थांनानै साथाखौ नागिरबाबो मोनैनि माखौबा साथाबारि नुनानै थुबैबाथ' जारला जागोन दा ओंखायनो बयखौबो बुजाय जोंना सिम्बला दस्रा फैगोन जों रेजिस्टार्ड पार्टि नंगौ नाथाय सिम्बल पार्मानेन्ट मोननोबा कंग्रेसफोर बादि खालि रेजिस्टार्ड जाबाल' जाया एबार इलेक्शनाव जोङो बुरजा भट मोनोबा पार्मानेन्ट सिम्बल जोंनो बे एलटमेन्ट जागोन नेक्स्ट इलेक्शननिफ्राय जोंहा सिम्बलनि थाखाय नेनांनाय नङा आरो दा बेखिनिखौ बुंनानै आंनि बुंनायखौ आं बाहायनो फोजोबबाय गोजोन्थों